औ औ हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आरो आङो दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोर जोंहा आब'नाव जि गोदान गोदान सफैदोंना बेखौनो आङोबो नायनो नागिरदों मा मा जि सफैदों आं मा लाबोनाय जायो दा थांबासो मिथिसिगोन आङो लोगोफोरखौ गरमथारनै बादेलायनो मा मानो जानला मोनला भिडिअ बानायलाबायलायबाय आङो एखे जानला मोनला गोदाव सोरावनो ओमफ्राय आयु गरमानो थानो हाया ओमफ्राय भिडिअखौ जागायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिकुवेस्ट जाय दाबो आंनि बे मदननि ब्लग्सखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर आङो दा थांबाय थानोसै लोगोफोर आं दा दख'ना जायगायावल' देखायनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आं दायोहाय आब'नि न'खौहाय मोनफैबाय दख'ना दखाननि आब'नि न'खौहाय नै लोगोफोर दा सिङाव हाबलांबाय थानोसै नै गुमैबो फैबाय माथो गुमैयाथ' थांदों नै माला फैस्लाबलायखो नै आं दा हाबलांबाय थानोसै दै सिङाव देखायनि मा मा दङ गरम जाबाय फ्रिजआव दै लोंलांनांसिगोन नै सिङाव हाबलांसै आङो नै दख'नाया इन्दिसि मोजां मोजां सफैथारदों नै बेयाव नै माबायदि नै माबायदि जा मोजां मोजां सफैदों नै दख'नाया नै मेख्लायाहाय नै जा मोजां मोजांखा नै नैबे मा कालार नै इन्दिसिया जा मोजां मोजांखा नै दख'नायाहाय जा मोजांखा नै मा कालार होनो बेखौहाय औ हमलाय बेटाब कालार औ गेजेर गेजेर आगर औ ओमफ्राय बै मोनसेखौ हरलाय बेहा अरेन्ज बेबो मोजांथार औ बे दावराइ मोख्रेब फुना औ जा मोजां दिनैसो सफैजोबदोंना बियो औ दे गोथांनि बिदन बेहा मोजां नुदों औ दे बै मोनसेखौबो देखायलै बै ना एखे बेहाबो जोमग्राया पद्मनि मोजां नुदों औ दे मोजां नुदोंहाय औ बिराद मोजां बेबो औ कालारा बिराद मोजांखा औ दे बेखौबो देखायना हरलाय औ गुरै गुरैनो इन्दिबो दङ बे इन्दिखौबो गांनैसो औ देखायहर दे औ गोनां जायोबा औ ओमफ्राय स्क्रिनाव होना होनोसै नामा आब' नोंनि नाम्बारखौ स्क्रिनाव होनोसै औ जाय लांफैनो गोसो बे आब'नि कन्टेक्ट नाम्बारखौ आं स्क्रिनाव होना होखानोसै नोंथांमोनहा लांफैनो हागोन दाम दर रायज्लायनानै लांफैनो हागोन लांफैबासो मिथिगोन औ लांफैबासो मिथिगोन दाम दरखौ लांफैनो हागोन देखायनो हो बेबो जा मोजांखा औ नै ओरैबायदि मोजांखा औ बे होनलायला दे माबाखाबाय नै जा मिथिखाबाय नै आं खाथियाव थांनानै देखायनि नै दे लोगोफोर जाय गावबागाव फैनानै लांफैनो हागोन गावबागाव चुइस बायदियै गावबागाव फसन्थ बायदि लांफैनो हागोन आङो नाम्बारखौ होना होखानोसै आरो बैहाबो नेख्ला नै जाय नेख्ला गानो मोजां ना कालारफ्रा जि मोजां मोजां ना नेख्लायाबो औ गोजौफोरनोबो जायो गोसोम दं बे गोसोम बै हेनजोबलांनायला औ दे मोजांखा नायफैबानो नुगोन बैयाव माखासे दंबावो ना बेहेनथ'ला मानोथो बुरला जाला बेखार बेहेनबावनो